दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि थैनाय सान उदालगुरि जिल्ला एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बानजायनायाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावदों। उदालगुरि जिल्ला एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि मुंख्लं सानखौ फालिदों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावदों। उदालगुरि गलमानि इउएन पार्कआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावो। बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लायो मिरुनि आफादगिरि गजेन हाज'वारि, उदालगुरि जिल्ला एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि नेहाथारि प्रफुल्ल नार्जारि, मिरुनि लेङाइ अरुण खाख्लारि, रंगिरि जुवेल दैमारि आरो गोबां बिबानगिरिफोरा। दिनै जोङो नैबे उदालगुरिनि मोनसे पार्कआव जोंहा रुंसारि जालांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै गोथार थैनाय सान बड'फा सान। दिनै बे 1 मे अक्ट'आ बे जोंनि थाखाय गोथार सान, फारसेथिं दुखुनांथाव सान। बे सानावनो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे मुलुग संसारनिफ्राय आनज्रायलांदों। बिथाङा जोंनि बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन। 1987 निफ्राय जागायनानै 1993 सिमहालागै बड'लेण्ड BSC एकर्ड जाजासिम जोंनि सोमावसारनाया सोलिबाय थादोंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि सोमावसारनायखौ गोग्गोमै दैदेनलांनायनि गेजेरावनो बिथाङा 1990 बे 1 मे खालि टाटा मेम'रियेल बम्बे हस्पिटालाव बिथाङा जोंनिफ्राय आनज्रायलाङो। जोंनि बर' हारिखौ जोबोद दुखुआव खोख्लैयो, खैफोदाव गोग्लैयो। जोंनि सोमावसारनाया आद्रा जानानै थायो आरो बिथाङा थांनानै थायोब्ला जोंनि बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि जा सिमां, जों बे सिमांखौ थाबनो जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हागौमोन। दा जोंहा जोबोद दुखु थाबाय। दा बिथांनि थैनायनि उनाव दिनै जोंनि बे एक्स बड' भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेसना बिथांनि जा सिमांमोन बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि, बर'फोरनि थाखाय रैखाथिनि थाखाय, बर' हारिखौ बुहुमाव फोथांना लाखिनो थाखाय, बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय दिनै जोंनि एक्स बड' भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेसना दिनै जानजि खाफ्रादों। दिनै जोङो जेरावबो जोंनि संगठनखौ जों गोख्रों खालामनो नाजादों। जोंनि गेजेराव जों खौसेथि लाबोनो नाजादों। जोंनि गेजेराव जेसेबां आबसुनि गोदोनि वर्कारफोर दं, भलन्टियार्सफोर दङ, बिथांमोनखौ जोङो ज' खालामनानै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै जोंनि बे हादोर सोरजिनायनि हाबाफारिखौ जोङो लागासिनो दङ। एवारनेस प्रग्राम जों खालामगासिनो दङ। आनसलिक कमिटिफोर जोङो दागासिनो दङ। डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा अलरेडि क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट, तामुलपुर डिस्ट्रिक्ट, उदालगुरि डिस्ट्रिक्ट जालांबाय। बिनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन BTCनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लायावबो जोङो बे भलेन्टियार फर्स जोंनि अर्गेनाइजेसनखौ जोङो दालांबाय थागोन। आनसलिक कमिटिफोरखौ जोङो दालांबाय थागोन। बेनि उनावहाय जोङो कनभेनसन लागोन जिल्ला जिल्ला, आरो बे कनभेनसनाव जोङो गोबां जोंनि माखासे संगठनफोर, जाय संगठनफ्रा बड'लेण्ड हादोर सोरजिनो थाखाय नांथाबगासिनो दङ, बिथांमोनखौ लाफानानै आरो गोबां जोंनि गेजेराव जायफोर गोरों गोरा दङ, इन्टेलेक्सुयेलफोर दङ, बिथांखौबो लानानै जोङो बे कनभेनसनाव जोङो सावरायगोन। जोंनि स्ट्रेटेजि, जोंनि हाबाफारि रनकौशलफोरखौ जोङो थिग खालामगोन। बेनि उनाव जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो लोगो हमहैगोन। फैगौ अक्ट'बर नभेम्बर दानहालागै। बेनि सिगां जोंनि गेजेराव जायफोर संगठनफोर दङ, लाइक माइन्डेड अर्गेनाइजेसन, बिथांमोनखौ लानानै जोङो सावरायगोन। मोनसे मोजां मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों जों ज' जानानै जोङो सोमावसारनायखौ जोङो जागायगोन। सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो एप्राइज खालामहैगोन। बिनि सोमोन्दै जोङो बड'लेण्ड हादोरखौ जोंनो नांथारगौ, बेखौ नङाबा जाया। खारन 1987 निफ्राय आरम्भ खालामनानै जोङो जेसेबां जों आन्दलन खालामदोंमोन, बे आन्दलनाव जोंहा गोबां भलेन्टियार्सफोर, आबसुनि वर्कारफोर बा सापर्टारफोर
बर' हारिनिफ्राय मुंख्लं जालांबाय जिउ बावलांबाय गोबां दुखु खस्थ' सहायनांबाय जेल जानांदों आइजोफोर जिनाहारि जादों बेनिखायनो एसेबां जोंहा दुखु खैफोद जालांनायनि उनाव मुंख्लं जालांनायनि उनाव हादोर सोरजिनायनि थाखाय जि सोमावसारनाय जादोंमोन बड'लेण्ड सोरजिनो थाखाय उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय बे सोमावसारनायनि जिथु सिमां बे सिमांखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोथारनांगोन आरो बेखौ जेब्लासिमहालागै जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हाया अब्लासिमहालागै जोङो जिरायनायनि बाथ्रा गैया बेनिखायनो जोंनि एक बड' भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना बेखौनो हांख्रायो गुबुन गुबुन संगठनफोरखौ हांख्रायो जोंनि गोरों गोराफोरखौ हांख्रायो जाहाथे जोंनि बे बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि जा सोमावसारनाय जोङो आखायाव लानो नागिरदों बे सोमावसारनायाव जाहाथे बयबो लोगो लाफायो बयबो सांग्रां जायो जों दिनै नोंथांमोननि बे सुबुं बिजों बे मिडियानि गेजेरजों जोङो गासैबो बर' रायजो राजा गासैखौबो जोङो हांख्रायो खावलायो जे जोंनि बै सोमावसारनायनि फोथाराव गोबां मुंख्लं जालांबाय बै मुंख्लं जानायफोरनि मुङाव खायफा खायफा अनसुंथाइ मोनबाय मोनसे रिहेबिलिटेसन रिलिफनि नामाव मोनदों जायफोरा बै समाव मुंख्लं जालांदों नाथाय मुंख्लं जानाय न'खरफोरनि गेजेरावबो गोबाङा हयथ' दाबो मोनालासिनो थानो हागौ आरो जुदि बिदि दङब्ला जों बिनि थाखाय जोङो बेबस्था लागोन आरो बिनिफ्राय जायफ्रा उनावहाय मुंख्लं जायाखैब्लाबो जायफोर रुंसारि जालांबाय नाथाय बिथांमोना भलन्टियार्सनि न'खरनिनो साफा साफा सोद्रोमामोन भलन्टियार्समोन बे भलन्टियार्सफ्रा जायफ्रा सोमावसारनायनि उनावबो मुंख्लं जालांबाय बिथांमोना जेबो अनसुंथाइ मोनालासिनो मुंख्लं जालांबाय जों बिथांमोननि थाखायबो जोङो बेबस्था लादों जोङो थांखि लादों एक बड' भलन्टियार फर्सआ जे बिथांमोननि मुंनि मोनसे लिस्ट जोङो बानायगासिनो दङ बिथांमोना मोननांगौ बिथांमोननि न'खरनि जायफोर दङ सोद्रोमा हिसाबै मोनथावना बिथांमोननि मुंखौ जोङो बहाय लिस्टआव सोनानै बिनि बेबस्थाखौ जों खालामनो हादों आरो बेजों लोगोसे जायफोर भलन्टियार्सफोर गोदोनिफ्राय नांथाबनाय जेबो मोनालासिनो बिथांमोना दासिमबो मिरु जिरु अबस्थायाव दङ जों बिथांमोननि रांखान्थियारि हालोदखौ नायनानै बिथांमोननि न'खर बिथांमोननि गथ' गथायनि माखासे हाल सालखौ नायनानै बिथांमोननो अनसुंथाइ होनांगौ मोनसे रिहेबिलिटेसन होनांगौ होननानै जों मोनसे दाबि दैखांदों आरो बेखौ लानानै जोङो इतिमध्य बिटिसि सरकारजों सावरायखांबाय हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमखांबाय जोङो एप्लिकेसन होखांबाय आरो बिथांमोना अलरेडि बेखौ सावरायखांबाय डिसिसन लादों आरो जोंनो एक्सपिरियेन्स होदों जे एक्ट भलन्टियार फर्सनि मुङाव मोनसे अनसुंथाइ हिसाबै बिथांमोना बेबस्था लागोन आरो बेनि थाखाय गोनां जायोबा बिथांमोना आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोजां मोनसे पेकेज लाबोनानै मोनसे रांनि बेबस्था खालामनानै बै अनसुंथाइनि बेबस्थाखौ बिथांमोना खालामगोन होननानै अलरेडि बिथांमोना जोंनो मिथिहोदों बिथांमोना कमिटमेन्ट होदों बेनिखायनो जों मिजिं खालामदों जे बावैसो दा बे इलेक्सननि रिजाल्टनि उनावनो बिनि बागै बिटिसि सरकारा बेबस्था लागोन होननानै जों मिजिं खालामदों बे जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय जालांदों जे बेयो थांनाय एप्रिल दाननि 17 अक्ट'खालि जिथु जालांबाय बाहाय बिसेसकरि आदिबासि बा सावथाल सम्प्रदायनि मानसिफ्रा रुनिखातानि जिथु रेन्ज अफिस फरेस्ट अफिस बेखौ बिथांमोना सावदों आरो बेनि माखासे लाइ लथर बेखौ आर्मस अस्त्र हस्त्रफोरखौबो बिथांमोना सेनानै लांदों बा खावनानै लांदों बेखौ बिथांमोना बहाबा हयथ' बिथांमोना सावदों नङाबा गावसोर लानानै थांदों आरो बहाय जोङो जोङो सन्देह खालामदों जे बिसेसकरि बिथांमोना बबेबा छत्तीसगढ़निफ्राय फैनाय बबेबा झारखन्डनिफ्राय फैनाय माखासे नक्सालाइटफोर बहाय इनभल्भ थानो हागौ जायफोर हाथियारजों बिथांमोना बेफोरबायदि जोंनि गेजेराव बायदिसिना माखासे टेनसनखौ माखासे एक्सट्रिमिस्टनि खामानिफोरखौ बिथांमोना मावगासिनो दङमोन सिगांनिफ्राय बेनिखायनो बे सेक्सननि मानसिफ्रा बेयाव हाबफैनानै माखासे जायगानि माखासे आदिबासि मानसिफोरखौ लाफानानै बिथांमोना मिसक्रियेन्टफोरखौ लानानै बिथांमोना बे रेन्ज अफिसखौ सावदों आरो बे जोबोद निन्दा खालामजाथाव बे आयेन बेरेखा जादों दा बेखौ जोङो एक्ट बड' भलन्टियार फर्सनिफ्राय जोङो निन्दा खालामो आरो बेवहाय
बे जायफ्रा इनभल्भ दङ बिसोरखौ गोख्रैनो आसाम गभर्नमेन्टआ ल' एन्ड अर्डारनि बेबस्था लानानै बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो अलरेडि माखासे एरेस्ट खालामखांबाय बेनि थाखाय जों साबायखर होयो आसाम गभर्नमेन्टखौ आरो बेजों आरोबाव इनभल्भ थानाय गोबां माखासे मिसक्रिमिनेन्टफोर दंबावो बिसोरखौ हमजोबनो हायाखै बिसोरखौ नागिरजोबनांगौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ हमनांगौ आरो गोख्रों साजा होनांगौ आयेन मथै आरो बे ओनसोलाव जायफोर एखेबारे बे आयेननि भाबै हाबनानै दङ बिसेसकरि बे रेन्ज अफिसाव ओजोंहाय रायमना नेसनेल पार्क दङ ओमफ्राय सिखना जोहोलाव नेसनेल पार्क दङ बे ओनसोलफोराव जोङो खोनानो मोन्दों बेवहाय सन्देहजनक गोबां माखासे झारखन्डनि मानसि छत्तीसगढ़नि मानसि एबा आसामनि बाहेरनिफ्राय मानसिफोर बेवहाय फैनानै जानला मानला हाबसोनानै दङ न' बां लुनानै दङ हाग्राफोरखौ एवस्रांदों दंफांफोरखौ बिथांमोना दानफायदों आरो जिब जुनारफोरखौ बिथांमोना धंस खालामदों बे जोबोद आयेन बेरेखा जादों बे फरेस्ट आयेनखौबो सिफायनाय जादों बे आयेननि बेरेखा जायफोर खामानि मावगासिनो दङ बेवहाय जायफोर हाबसोनानै दङ बिसोरखौ गोख्रै एभिक्सन खालामनांगौ बे नेसनेल पार्कखौ उदां खालामनांगौ आरो बेनि थाखाय जा बेबस्था लानांगौ बिटिसि सरकारनिफ्रायबो लानांगौ आरो आसाम सरकारनिफ्रायबो लानांगौ गतिके आसाम सरकार आरो बिटिसि सरकार बिथांमोना जयै मोनसे जयेन्टलि बेखौ गोख्रों मोनसे एक्सन लानांगौ जायनि दारै बे मिसक्रिमिनेन्टफोरखौ जोङो बे जायगानिफ्राय जोङो हमनो हायो आइडेन्टिफाइ खालामनो हायो आरो ओमफ्राय नेसनेल पार्कखौ बे एभिक्सन खालामनानै बिथांमोनखौ होखारनानै बेखौ जाहाथे उदां खालामनो हायो बिनि थाखाय जोङो बेबस्था लानो थाखाय जोङो सरकारखौ खावलायो बिटिसि सरकार बिसोरखौ आसाम सरकारखौ जोङो खावलायो